खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बांग्लादेशनि हिंसायारि जाथाया धुबुरीयावबो गोहोम खोख्लैदों। चिराङाव इउपिपिएलनि 9थि गायसनथाइ सान फालिनायाव बिजेपिनि सासेबो दैदेनगिरिया बाहागो लायाखै। मेघालयानि थाखायनो गुवाहाटीयाव दैबाना जादों। दैबानानि गाबखौ सिनायदों मन्त्रि अशोक सिंगाला। बांग्लादेशनि थासारिखौ लानानै जिंगायाव भारत सोरखार। 6 नं राजा लामायाव हा गिसिखानानै बराक गुवाहाटीनि फोनांजाबनाया राहा गोथे जादों। रां दाबिनायनि दायाव 3 सुबुंखौ ग्रेप्तार खालामनायजों लोगोसेनो हाथियार जब्द खालामदों। मणिपुराव गोबां बिबांनि हाथियार बोखांनो मोन्दों। गोबां अखा हानायनि जाहोनाव गुवाहाटीयाव आर्टिफिशियेल दैबाना। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। नसुं हादर बांग्लादेशनि नखरारि हिंसायारि गोहोमा आसामनि धुबुरी जिल्लायावबो गोग्लैदों। बांग्लादेशआव सोलिगासिनो थानाय फरायसाफोरनि हिंसायारि आन्दोलना 5 आगस्ट समबारखालि गिख्रंथावसिन महर लादोंमोन आरो शेख हासिना सोरखारखौ गोग्लैहोदोंमोन। फरायसाफोरनि हिंसायारि सोमावसारनायनि जुनै जोबनायाव गाहाय मन्त्रि शेख हासिना मासि एंगारनानै हादर नागारना खारखोमानो गोनां जादों। बांग्लादेशनि बे हिंसाया गाहायै भारतआवबो गोहोम खोख्लैदों। बेनि थाखायनो भारत बांग्लादेश सिमना आरो सिमनायारि ओनसोलफोराव रैखाथिनि गोख्रों राहा खालामनायजों लोगोसे नोजोर होनायनि राहा खालामनाय जादों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला बांग्लादेशनि बे नखरारि दावहानि थाखायनो धुबुरी जिल्लानि मोनसे हादरनाङारि बाजारखौ सानथामनि थाखाय बन्द खालामनाय जादों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला बांग्लादेशनि बे नखरारि दावहानि थाखायनो धुबुरी जिल्लानि मोनसे हादरनाङारि बाजारखौ सानथामनि थाखाय बन्द खालामनाय जादों। धुबुरीनि सनाहाट इन्टारनेशनेल ट्रेड सेन्टारखौ सानथामनि थाखाय बन्द खालामनाय जादों। बांग्लादेश भारतनि गेजेराव जायखिजाया इम्पर्ट एक्सपर्ट खालामनायखौबो बन्द खालामनाय जादों। धुबुरी सनाहाटनिफ्राय बांग्लादेशनि मुवा बेसाद रोगाग्रा ट्राकफोरखौबो बन्द खालामना होदों। कास्टम डिपार्टमेन्टआ बबेखानि भारत बांग्लादेशनि गेजेराव फोनांजाबनाय बास सिबिथाय आरो रेल सिबिथायफोरखौबो बन्द खालामनाय जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय इउनाइटेड पिपुल्स पार्टी लिबारेल सुंद'यै इउपिपिएलआ समबारखालि 9थि गायसनथाइ सान फालिदों। चिरां जिल्लानि भारत भुटान सिमना बेंटलाव सानसेनि हाबाफारिजों इउपिपिएलआ मिरुआरियै 9थि गायसनथाइ सान फालिदों। फुङाव दोलोनि फिरफिलाखौ बेरहोयो दोलोनि आफादगिरि आरो बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ। मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनो दोलोनि गायसनगिरि आफादगिरि आरो आथिखाल आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ। बेनि उनाव दंफां फुलि गायनाय हाबाफारिखौ जागायनानै होयो दोलोनि लेङाइ आफादगिरि बिटिसिनि लेङाइ गाहाय आरो अदालगुरिनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारी। दोलोनि एमएलए इएम आरो एमसिएलएफोरा सानजौफुआव खुंनाय गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मित्र दल असम गण परिषदनि आफादगिरि आरो आबाद बिफाननि मन्त्रि अतुल बराया। बे हाबाफारियावनो हांख्रायजानाय आलासि महरै राभा हासं जैन फरामनि सेक्रेटारि आरो राभा हासं काउन्सिलनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमाकान्त राभा आरो गोबांसाया। नाथाय नोजोर होनो गोनां बाथ्राया बेसोदि इउपिपिएल दोलोनि 9थि गायसनथाइ सान फालिनाय हाबाफारियाव मित्र दलनि बिग ब्रादार बिजेपिनि सासेबो दैदेनगिरिया बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायाखै आरो बे आयदाया जर'खायै सावरायजादों। मख'नो गोनांदि 2015 मायथाइनि 5 आगस्तखालि बै समनि ओनसोलारि राजखान्थि हान्जा पिसिडिआरखौ क'क्राझार जिल्लानि दतमा थुलुंगाफुरियाव सिफायनानै इउपिपिएलखौ दादोंमोन बर' हारिनि संग्रामि दैदेनगिरि आरो आथिखालनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ। 2020 मायथाइयाव बिटिआर गोरोबथा खालामनायनि उनाव इउपिपिएलआ बिटिसि बिसायख'थियाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारिनि 15 बोसोर खुंथायखौ सिफायनानै बिजेपिनि मददआव बिटिसिनि गादिखौ दखल खालामदोंमोन।
बेखौबो मख'नो नांगोन दि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिआ हारसिङैनो बादायगोन होननानै गिबि मन्थ्रिया रबिबारखालि फोसावनायनि उनाव समबारखालि मित्र दल इउपिपिएलनि गुथि गायसनथाय सानाव बिजेपिनि सासेबो दैदेनगिरि बाहागो लायैया सावरायजादों। गुवाहाटी नोगोरनि दैबानानि सायाव नोगोरमा जौगाखां बिफाननि मन्थ्रि अशोक सिंघालनि सोमोनांथाव बानबुंथि। गुवाहाटी नोगोरमायाव गोब्राब दैबाना जानाय समावनो बे सोमोनांथाव बानबुंथिखौ होदों नोगोरमा जौगाखां बिफाननि मन्थ्रि अशोक सिंघालआ। मन्थ्रि अशोक सिंघाल बुंनाय बादिब्ला मेघालयनि थाखायसो गुवाहाटी नोगोरमायाव गोब्राब दैबाना जादों। बेल' नङा, गुवाहाटी नोगोरमानि दैबानानि गाबखौबो सिनायनो हादों मन्थ्रिया। बबेखानि नोगोरमानि दैया गोसोम, मेघालयनिफ्राय फैनाय दैया गोजा। मेघालयनि थाखायसो गुवाहाटीआव दैबाना जादों होननानै अशोक सिंघालआ बुंदों। मख'नो गोनांदि गुवाहाटी नोगोरमानि नाला आरो जाम्फैफोरा फिसा, दै बोहैलांनायनि गोहोआ खम, बेनिखायनो गुवाहाटीआव दैबाना जायो। 1.25 घन्टा 136 mm अखा हायोब्लानो नोगोरमानि नाला जाम्फैफोरा अखा हादैखौ बोहैलांनो हाया होननानैबो मन्थ्रि अशोक सिंघालआ बुंदों। बबेखानि इउएसटिएम, डिपिएस बायदि बानायनाय समाव हाजो दानख'नायनि थाखायनो नोगोरमायाव बेबायदि थासारि जादों होननानैबो मन्थ्रि अशोक सिंघालआ बुंदों। आथिखाल बांलादेशनि थासारिखौ लानानै जिंगायाव भारत सरकार। मोनसे हादरनि नखरारि दावहाया बै हादरनि बेंखनावल' थाबथाया, गुबुन गुबुन हादरफोराबो बेनि गोहोमा गोग्लैयो। बेखौ नोजोर होनानैनो दिनै फुङाव भारतनि बायजोआरि मन्थ्रिनि हांख्रायनायाव गासैबो दोलोफोरनि मोनसे गोनां मेल जानानै थाङो आरो गासैबो दोलोनि बे मेलाव बांलादेशनि आथिखाल थासारि आरो भारतआव बेनि गोहोम गोग्लैनायफोरनि बागै गुवारै सावरायनाय जायो। बे मेलाव बायजोआरि मन्थ्रि एस जयशंकरआ बुंदों दि बांलादेशनि थासारिया जोबोद गाज्रि। बेनिखायनो बांलादेशआव थानाय सा 12-13 रोजा भारतारिफोरखौ लाबोफिननायनि गोनांथि दङ। बबेखानि सोरखारनि हेंथायै फरायसाफोरनि सोमावसारनायाव 300निबो बांसिन सुबुङा जिउ गोमानायनि उनाव शेख हासिना सोरखारखौ बोख्लायनायनि उननिफ्रायनो भारतआबो बांलादेशनि थासारिनि सायाव गोख्रों नोजोर लाखिदों। बे मेलाव मोन्नैबो सदननि हेंथा दोलोनि दैदेनगिरि राहुल गान्धी आरो मल्लिकार्जुन खारगेआबो बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय समबार एबा 5 आगस्त 2024 खालि बांलादेशनि गाहाय मन्थ्रि शेख हासिनाया गावनि मासिखौ एंगारनानै बांलादेश नागारदों आरो भारतआव आश्रय लाफैदों। शेख हासिनाया भारतनिफ्राय लन्दनाव राजखान्थियारि आश्रय लाहैनायनि बाथ्रा। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै शेख हासिनाखौ इउनाइटेड किंडमआ आजावनानै लाथ'वाखैमोन। ओरैहाय शेख हासिनाया मासे एंगारनायनि उनावनो सोमावसारनाय फरायसाफोरा शेख हासिनानि न', पार्लियामेन्ट हाउस बायदियाव हाबनानै गासैखौबो लुथिनानै लाङो। सोमावसारग्राफोरा लुथिनायनि माखासे सावगारि आरो भिडिअ फुटेजफोरा ससियेल मिडियायाव भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों। बराक आरो गुवाहाटीनि फोनांजाबग्रा 6 नं राजा लामायाव हरखाबै हा गिसिखानायनि जाहोनाव गारि मटर हान्थामेला खालामनायनि थाखाय राहा गोथे जानांनायखौ नुनो मोन्दों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मंगलबारखालि थाद'नाय गैयाजासे लानस्रै अखा हानायनि जाहोनाव मेघालय रायजोनि सनापुर आरो कुलियां ओनसोलाव फुंनि समाव हाजोनि हाया मैखोमै गिसिखानायनि जाहोनाव राजा लामायाव उसिग्लायफैनानै हान्थामेला खालामनायाव राहा गोथे जानो गोनां जादोंमोन। बेबायदि हा गिसिखानायनि जाहोनाव बराक आरो गुवाहाटीनि फोनांजाबग्रा लामाया जेंना गोनां जायो। बेनि अनगायैबो हान्था मेला खालामनाय गोबां गारि मटरफोराबो राजा लामायाव नांथानानै थानायाव जिंगासिनो गोनां जायो। मेघालय खुंथाया लामाखौ गोनांथि बायदियै फोसाबनानै सरासनस्रा थासारियाव लाबोनो थाखाय दासान्दि हांखुर जादों। बेबायदिनो मैयासो जानानै थांनाय कुलियां ओनसोलाव हा गिसिखानायनि जाहोनाव ओनसोलनि सुबुंफोरा जिंगासिनो गोनां जादों होननानै मिथिनो मोन्दों। मणिपुर पुलिसआ मंगलबारखालि कांले जाउल खान्ना लुपनि 2 मावबादी ग्रेप्तार खालामनायजों लोगोसे इउनाइटेड रिभलुशनारि फ्रन्टनि सासे मावबादी सोद्रोमाखौ ग्रेप्तार खालामनाय जादों। सुलुंनि गेजेरजों पुलिसआ फोरमायनानै होनाय बायदिब्ला KYKLAनि 2 मावथि केडारफोरखौ
काक्सिं जिल्लानि कैरा कांनां माखां ओनसोलनिफ्राय ग्रेप्तार खालामनो मोननाय जादों। ग्रेप्तार खालामनाय सानै केडारफोरखौ काक्सिं हियांलाम आरो सेकमाइजिन ओनसोलनि सुबुंफोर आरो सोरखारि मावफारियाफोरनिफ्राय सिगि सग' खालामनानै रां दाबिनाय हाबायाव सोमोन्दो दङमोन आरो बिसोरनि सिनायथिखौ इलांबाम राजेन सिं 47 बोसोर आरो निउटुंजाम इमसा सिं 53 बोसोर होननानै मिथिनो मोन्दों। ग्रेप्तार खालामनाय बिसोर सानै केडारफोरनिफ्राय गंसे साखा खबब्रै गारि आरो गंसे मबाइल फन जब्द खालामनो मोन्दों होननानै पुलिसआ फोरमायदों। बेराफारसेथिं रैखाथि हानजाया इउनाइटेड रिभलुशनारि फ्रन्टनि सासे मावथि केडारखौ ग्रेप्तार खालामनाय जायो। ग्रेप्तार खालामनाय केडारखौ 38 बोसोर बैसोनि बोदो मेटे होननानै सिनायथि होयो आरो बिखौ थौबुल जिल्लानि सालुं पाम बाजारनिफ्राय ग्रेप्तार खालामदोंमोन। इटा फार्म फरायसालिमा सोरखारि मावफारियाफोरनिफ्राय सिगि सग' रां दाबिनायनि दायाव बिखौ ग्रेप्तार खालामो। लोगोसे बिनिफ्राय गंसे पिस्तल, गंसे मेगजिन, गरथाम गोथां गुलि, रां दाबिनायनि लाइजाम, गंसे स्कुटार, गंथाम सिम कार्ड जब्द खालामनो मोन्दोंमोन। भारतारि रौनिया हानजाया मणिपुर पुलिसजों लोगो नांनानै समबारखालि मणिपुरनि थौबल जिल्लानि गामि ओनसोलाव मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों गोबां हाथियार आरो गुलि बारुदफोर बोखांनो मोन्दोंमोन। सोदै सुलुंनि गेजेरजों खौरां मोननाय बायदिब्ला अपारेशन खालामनायाव गंनै 9mm कार्बाइन मेसिन गान, गंनै 9mm पिस्तल, गंसे 0.32 पिस्तल, गंसे 12 ब'र सिगनेल बेरेल गान आरो गंनै 0.303 राइफल्स लोगोसे थर 9 ग्रेनेड, गोबां रोखोमनि गुलि बारुद बायदि हाथियारफोरखौबो बोखांनो मोन्दोंमोन। हादरनि नोगोरारि आरो रैखाथि हानजाफोरा बारानिफ्राय बारा जिंगासिनो गोनां जानायनि जाहोनाव बे अपारेशनखौ हाथियार लाना हिंसायारि बिग्रायखांनायनि बेरेखायै खालामनाय जादोंमोन। जब्द खालामनाय गासै हाथियारफोरखौ गोथौयै नायबिजिरफिननो थाखाय मणिपुर पुलिसनो गथायनानै हरनाय जायो, जायनि जाहोनाव पुलिसफोरा हाथियार बानायनाय आरो बाहायनायखौ नोजोर होनानै ओनसोलफोराव गोख्रोङै नायबिजिरनो थिरांथा लानायखौबो नुनो मोन्दों। गुवाहाटी सोहोराव थांनाय समबारखालि थाद'नाय गैयाजासे लान्थ्रियै गोबां अखा हानायनि जाहोनाव हरखाबै दैबाना सोमजिनायनि जाहोनाव गारि मटर हान्था-मेलानि थाखाय हेंथा सोमजिनायखौ नुनो मोन्दों आरो गारि मटरनि होंगो दोंगोजों जायगानि थागिबिफोरा गोबां जेंनाजों भुगिनांनायखौ नुनो मोन्दों। सोहोरनि माखासे जायगाफोराव बाना जानायजों लोगोसे जेएस रड ओनसोलावबो दैबाना लोमसावनायखौ नुनो मोन्दों। दैबाना लोमसावनायनि जाहोनाव गारि मटरफोरा खमैबो 10 निफ्राय 12 घन्टासोसिम नांथानानै थानो गोनां जादों। बेनि अनगायैबो फरायसाफोर मावख'नि मावफारियाफोरा गोबां अखा हानायनि जाहोनाव लामा ससेयावनो नांथानानै थानो गोनां जादों। बेजों लोगोसेनो सरासनस्रा सुबुंफोर, ट्राक आरो जब्रा जानाय सुबुंखौ लानानै थांनाय एम्बुलेन्सआ सुपारमार्केटनि फ्लाइअभाराव नांथानानै थादों। गुवाहाटी सोहोराव दैबानानि बेबायदि थासारिजों भुगिनांनायनि जाहोनाव गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेसनजों लोगोसेनो सोरखारि आरो सोरखारि नङै सोलोंथाइ थावनिफोरखौ दिनै थामहिनबा 6 आगस्तखालि बन्द खालामनानै होनायबो जायो। ओनसोलनि बोथोर सामलाय मिरुनि बायदिब्ला गुवाहाटी सोहोरनि थाखाय बोथोरनि थासारिया दासान्दि जोमैजों साग्लोबसारदों आरो अखा हानायजों लोगोसेनो सारन्थाइ गोग्लैनायनि सन्देह खालामनायखौ नुनो मोन्दों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।